Hello, hello, hello. Ma bung na bung nung ba? Agoy, kali apa bung na berat buruk mama. Khulumbai guys, dai jungo phui do, tani exhibition singono dong, jungo. Dugui bai, dugui nani pura ungkar bai, ungkar nani dai jungo phui do, je nainu phui do, je tani ki baitu kaison nai, je bewhai jungo nainu phui do. Je दा थाव लाहार फाहार खालामगासिनो दङ जे दिउरि दिउसि बिथांमोना जे नोंथांमोनखौबो एसे दिन्थिनोसै गाइस इथिं लाहार फाहार खालामगासिनो खुलुमबाय खुलुमबाय आरज लागोन ना दिनै कयतासोनिफ्राय लागोन दायो दाथ' नोंथांमोना जगारफोरखौ खालामबाय थादो गायसननाया माला गायसनबाय मैया ना ओमफ्राय दिनै आरजखौ लागोन आरो दिनैनिफ्राय पुरा स्टार्ट जोबनायसिम सोलिबाय थागोन आरो बर'आ गोदो रायजो जाबा मानि न' बाङा बेबायदिमोन ना बे जारिमिनखौनो लानानै दासिमबो मिथिंगायावथिं जायोब्ला जोङो बे बर'आ माबायदि रायजो जाबोनाय न'फोरखौ बोरै लुयोमोन आरो मोसौ गवालि बेनिफ्राय जि दाग्रा न' सालि बेनिफ्राय बेथ' ओंखाम संग्रा न'सो बेयावथ' माबा बे रुम मोनसेया ओंखाम संग्रा बेखौ इसिं होनना बुङो इसिं बेखौ अखं होनना बुङो ओमफ्राय बेखौ खफ्रा होनना बुङो ओमफ्राय बेयावथ' दिनै माबा लिरना दोनगोन नामा मा मे दाथ' साजायजोबगोन बुजिगोन नङाबाथ' दाथ' बुजिनाय नङा ना ओरै अमा गन्द्राफोरखौ लाबोजोबगोन मोसौ लाबोगोन अमाबो लाबोगोन ना बर'आ बेबायदि रायजो जाबोयो दासिमबो दङ ओइ खुमब्राबो दङ हांसोजों मोजां जागोन जानो इथिंबो दङ खुमब्रा नैबे इसिं दानग्रा जि दाग्रा ओमफ्राय आरो इथिंबो दङ नै फुखुरि दुइ गैया दा खालामगोनदां ओमफ्राय अमाबो लाबोगोन होननानै बुंदो अमा गन्द्रा आरो बेयो जिगाब माइहुन आरो बिथिं बेयाव हाबनायाव एसे बरियाहै खालामना होदो दालां बानायना होदो आरोना टेउट फायलाय थांलाय लंखौ जे मानि थाखाय बनायबाय जे बेवहाय जानोखि बिथिं जोंनि बर'नि न'खर जे नायनो थाङोब्ला मानिया अब्ला बेयाव थांनो हाया नालाय जे दैसा दङ दैमा जे बे दैमाखौ दा पार जानोबो दा नावकाबो गैया जे बिनि थाखाय जे बे दलंखौ बनायनाय जादों जे नोंथांमोनखौ दैमाखौ दिन्थिनोसै दै बिराद गुदुर आरो गुथबो गाइस नै दैया नै दैसाया बिनि थाखाय बनायनाय जादों नाय गाइस जा मोजां जादों नालाय जे जानोखि बनायदों बेयो दा जोङो बेयावनो दसे फैदोंमोन नायनो न' लुनायखौ मिथिबाय हादान बेयाव सायावसो गाखोनांगौमोनलै बे हादानाव हाजोआव नै हाजो बानायना होदो बेयाव नै पुरा हाग्रा रज'बायलै हाजोखौ एसे साफा खालामनांगौमोन नै हाजोआ गाखोगोन बायदि नांदो दखन ना खाथियाव फैनाय लोगो लोगो बाजिबाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालियाव जथुमा बेनिनो दिनै सेथि साननि फुंनि जि हाबाफारि मुंख्लं कबिराम बसुमतारी आरो मुंख्लं अलिन्द्र बसुमतारीनि मुङाव जि दिन्थिफुंसालि जय बर' हारिनि एक्जिबिशन जानोखि दिनै दायो दानना होबाय माने बेखेवना होबाय आरोना दिनैसो बेखौ बेखेवदों दायो जोङो साहाथ' लोंखांबाय जे दायो जोङो एसे रुटिफोरखौ नागिरनोसै जानो थाखाय उखैबाय दा जों एसे जाना लानोसै घुगुनिजों परथा जोङो जानोसै उखैबाय नालाय ना दे जादो
गुबो जागोन नालाय बेनिखाय जोङो दा जाना लानोसै आमलेट दाउदै बेयाव नों बिदिनो खालामना हं जोङो जानानै फैलायबाय जे दायो जे भलन्टियारफोरखौ फोरोंबाय थादों नै बिथिंहाय गाबोननि थाखाय ना गाबोननो जागोन फुंनि 2 रिंगासोआवनो जागोन 2 रिंगासोआव ना फुंबिलिनि समाव बेनि थाखाय बिथांमोनखौ पुरा प्रेक्टिस होगासिनो दं आरोना जे मादि मा खालामनांगोन जायगायाव जे बेफोरखौ बिथांमोनखौ मोजाङै फोरोंगासिनो दङ मिटिंनि अमा नै मिटिंनि थाखाय अमा सावबाय थादों बिथांमोना जा साफा खालामबाय दे जाय जानोबा फैदो मिटिंआव होमबानो मोनजासिगोन ना कयतासे खावगोन दिनै बुथारगोन दिनै माथाम बुथारबाय ओमफ्राय आरो मासे नै मासे बेजों माथाम ना माबा जागोन दिनै माब्रै ओमफ्राय मैया माब्रै मथा मथि मैयादों दिनैदों 30ता जाबाय 30ता जाबाय माब्रै बुंनानै मार 30ता जाबायलै आच्छा दिनैसो हाजिराफोरा मा फांफुंलै ना दरमाहाखौ खम होदो नामा दरमाहा खम होनायखाय बिसोर फांफुं खालामदो नै मालिकफोराबो थिग नङा न दे मा जाबावगोन दानालाय मालिकाबो थिग नङा खामानि मावग्राफोराबो थिग नङा बिदिबा माथो जागोनरा बेदरानो गुमासिगोन माथो नै ससमाया गैलांबाय जागोन ना दिनै अमा जाननांगोन नै सासेया पुरा बिजि दायो जोङो ओंखाम जानो फैलायबाय जे दायो भलन्टियारफोरबो आरो मोसाखारा जे बिथांमोनखौ सिगांग्रे जाहोनो लागोन जे बिनि उनाव बाकिफोरा जागोन गाइस बिथिंबो दंथ'यो भलन्टियारफोर मोसाग्राफोर बिथिं जिरायदो आरोना नै बिथिं फंबायमोनाबो दङ बिथांमोनाबो भलन्टियार थादो दे जादो मा बियो अमा ना दे अमा जानोसै अमा जानोसै दे दादु दायो फैलायबाय एजुकेसनाव मोसानो थाखाय एजुकेसनाव दानिकि मेन पेन्डेलावथ' मोसाबाय दायो एजुकेसनाव जे बिथांमोना मोसाखावरिमोना मोसासिगोन सार दिनैथ' बेयाव मोसाबाय जे मेन पेन्डेलाव दा आरो बहा मोसागोन एजुकेसनाव मोसानो फैबाय दा बे स्टेसन थाबोबाय मेन पेन्डेलाव माने फिथाखौ बेखौ नांसिगोन नालाय ना बेखौ ना होआबा माने मोसानो हाया नालाय बेनिखाय बेखौ ना होनोसै बहुत मानसि नायनो जमबाय थादों बहुत मानसि जानिकि दायो ओंखारलांनायफोराथ' ओरैनो ओंखारफ्लांबाय होननानै आरो हाबगोनसो गोसोखां ल' जाबाय बुंदों लामायाव एक्जिबिसननि स्टेजखौ बेखेवसिगोन सारा मोनफैलायबाय नै दा बेखौ काल्टाप खालामसिगोन आरो लेट दयाल किशोर ब्रह्म नार्जारी मेमोरियल कालचारेल स्टेज এইখন উদ্বোধন কৰিবলৈ আমন্ত্ৰিত কৰি অনা আমাৰ অতিথি মই প্ৰথমে তেখেতক চিনাকি কৰাই দিবলৈ ওলাইছোঁ আমাৰ ওদালগুৰি জিলাৰ এডিশ্যনেল এছপি আমাৰ জীৱন বৰুৱা তেখেতক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ আৰু তেখেতক আমাৰ আদৰণি সমিতিৰ পৰা এখন আৰণায়েৰে আদৰণি জনোৱা হয় ধন্যবাদ ছাৰ এই সময়ত মই তেখেতক আমাৰ কালচাৰেল ষ্টেজখন ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ অনুৰোধ জনোৱা হয়
অনুষ্ঠানত উপস্থিত কনফাৰেন্সৰ সকলো কমিটি মেম্বাৰসকল আমাৰ CI ছাৰ ইয়াত মোৰ বেছি দিন হোৱা নাই মোৰ জনাই আছে আহি পেলাই মই এইটো বহুত ডাঙৰকৈ প্ৰগ্ৰাম পাইছোঁ কিন্তু যেনেকৈ প্ৰগ্ৰাম হৈছে বিৰাট ধুনীয়াকৈ হৈছে চব চিষ্টেমেটিককৈ হৈছে চব মানুহবিলাকে ধুনীয়াকৈ নিয়মকে কানুন মানি পেলাই ধুনীয়াকৈ চলি আছে সেইটো চাই পেলাই মোৰ বিৰাট ভাল লাগিছে ইয়াত আৰু Dekheuna hobay dayu musa khawri bitamuna puinane beohai musa khagun musane takai ready jabai da gasibo puinu hoy ase manu honubla istesa bara kudur nunga nalai da milainane video da musano nangsigun arna Sir, ek do ek Acha alari baci lo kan thangkasin dong gasibo जोंहा मोसाखावरि बिथांमोनबो दं दायो alari baci lo गायनाय टाइम जों थांबाय दं बाय बाय bye bye ek bidang bye Hello guys. Hello. Hi. Bye bye. Biscuit. Hi. I'm fine. Hi. Hello. Hello guys. Hello. Sase ekdom jai jadu munle dakhali ango abol ingne mun nalai. Oi hello. Ma bungna gumun ba. Hello, Agoy. Dakhali abo bungna birat burup mama. Aduh mara derna bio. Agoy siling nangono. Aku senang suara. Oh, de. Agoy ling sigun de. Ne. Singke aku ling deh. Aboy. Aboy. Mau apa aboy? Ompray musanane ma annual conference musanane mabri nangdun nungtangmona manena musana mingdo aru musana benda mujang bojado mingnaini थाखाय गाज्रि ओमफ्राय दा बहा थांबाय थादों नोंसोरलाय दा जों आरो मोसानाय लेंहरबावदो बेयाव फैदो बारबाय मोसागोननो बारबाय बिराद बार नांगोन दे नोंसोर जों गैयाना इदियाव दे बरिया like share खालामना हो thank you आबुमोन 1K जाबाय 12K जाबाय ओमफ्राय बेसेबां खालामनांगौ एकदम पुरा हाजासे एकदम 1 मिलियन खालामना बरिया thank you आबुमोन गिरेदार बर'नि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो लाइक होदो शेयार खालामदो पार्टी जागोन दे अमा मासना होगोन दे 1 लाख लाबा दे 1 मिलियन जाबा अमा माबा एकदम होगोन दे सिन्था खालामनाङा होगोन दा भिडिअ लाइकखौनो थाइसेनो चकलेट होबानो जाबाय नङा भिडिअ आं बुंना लादोंना 1 मिलियन जाबा माने अमा जाहोगोन नोंथांमोनखौ गासैखौबो 1 मिलियन जाबासो दे दे जाय अमा जानो लुगैदो थाबैनो साबस्क्राइब शेयार खालामना हो लाइक खालामना हो
Hai hai, hello, ma kabar? Oh, mamai. Bitangmona बेनिफ्राय नायगासिनो दं आरोना स्टेजआव जानाखि प्रग्राम मोसानाय बेफोरखौ नै मलादा वेलकाम Cesum. सारा बेसे गोबाव जाबाय फैनाया? आं बारा बावाखै 2 घन्टासो जादों 2 घन्टासो बेनिफ्राय रादाबा मा खबर दाथ' बारबाय मोसागोन न दा बिथांमोना जानाखि ए ग्रुप बि ग्रुप दङ नालाय मोसानाया जे बिथांमोना दा जहि दा बारबायाव मोसासिगोन नै बिथिंहाय दंथ'यो आमाय मा खबर दङ र' बे खोनानो फैदों मोजां नुदों किन्तु मोजां नुदोंना बरिया थेंक इउ नै बिथांमोना सेलफि लादो आरोना सेलफि हाय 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 ना आप लोग कहाँ से आया है बोलिए अरे बोरो बाजार से हरे लोकल ही है आप लोग भी बोरो बाजार निफ्राय फैदो ना बिथांमोना मोसानो थाखाय अभी डांस कर लिया नहीं हुआ अभी कितना लेट होगा अभी ये आप लोग ट्रेडिशन क्या है आप लोग जाति की गारो है बहुत अच्छा लगा है आप लोग का ड्रेस और ये क्या है इसको क्या बोलता है ये डूंगी है बढ़िया बढ़िया आप लोग का डांस अभी मैं देखने के लिए बहुत इंतजार कर रहा हूँ ठीक है अच्छा से डांस करो नहीं सेल्फी लाते ना बिथांमोना बिटिआर को जों